बे समाव बड'लेण्ड रादाबा दंफैयो चिरां जिल्लानि 2 नं फुलबारि गामियाव। बिथां आजिरा नार्जारिनि अनसुलि बिसिया थांनाय 26 सेप्तेम्बराव गोमादों। बे समाव बिथांनिफ्राय मिथिना लागोन। थांनाय बिस्थिबारखालि 26 थारिखआव बिनिफ्रायनो फुंनि 8 बाजि 8थायावनो ओंखारलांदों। दा बिनिफ्रायनो जेबो खबर गैया। न'आव माबाफोर जादोंमोन नामा? न'आवथ' जेबो जायाखै। गथ'फ्रा दा सानै, हौवासा सासे हिनजावसा सासे। सरकारि बिफाननो खबर होबाय, पुलिसावबो होबाय आङो, एबसुफोरनोबो होजोब्बाय। दा पुलिस बिफाननिफ्रायथ' जेबो खबर मोनथ'वाखै। न'आवनो जेबो मावा, दखान होनानै जायोमोन। आं बिदिनो न'आव मावो, गाव दखानाव थाबाय थायो। सिगांफ्राव न'आव माबाफोर दावराव-दावसि जादोंमोन नामा? दावरावआथ' जायाखै, जाफेरामोन। एसे एनै दाख्लै एखमबा समाव जायो। दाख्लै बुंदोंमोन आं एसे दावराव-दावसि ना, बेखौसो दुखु मोननानै अबेबा खारखुमानानै थाथ'गोन ना माखो, आं दा बेखौ सानदों आरो। मा नाम मोनदों नोंना? आंनिया? आंनि मुङा जाहैबाय अजिना नार्जारि। आंनि हिनजावनि नामालाय? आंनि हिनजावनि नामा निजिरा नार्जारि। बियो दालिगाव बेंकआव, इउक' बेंकआव माने लन हाबनाय दङ 25,000। दा बेखौ बख'नो होननानै आंनो थिनहरदों, गावबो थांदों। 8थायावनो ओंखारलांदों। दा बेंकआव फैसाखौ बख'हैबाय। दा बिनिफ्रायनो मानसिया बख'नाया 24,500 बख'दों। दा बिनिफ्रायनो जेबो खबर गैया। खाथि खालानावबो सोंजोब्बाय आङो, रावनावबो गैया। दा खाथि खालायावबो गैया, खबर लाजोब्बाय आं। जेरावखि थाया मानो आं थाबैनो फैजानो लुबैदों। दा आंहा बिराद जालायाव गोलैनानै दं। न'खराव ओरै रावबो गैया, मोसौ मोसा दं, गथ' गथाय दङ। दा दखानबो होनांगौ। दा आङो आंनि हिनजावखौ थाबैनो फैयोब्ला आं गोसोखौ बिराद गोजोननाय मोनगौ। दा बिनि गेजेराव ओंखायनो आं माबाफोर बुंफ्लांदोंबा आंनि हिनजावा जेन दुखु मोननानै अबावबाफोर थादोंब्ला आं बेखौ जेबो सानला। थाब फैफिनबानो आङो थाब गनायफिननानै लागोन। ओंखायनो आंनि हिनजावा जेरावखि थाया मानो थाबैनो फैफिनबा आं गोसोखौ बिराद गोजोननाय मोनगौ। दा जानाय लोंनाय कट गैला आङो दा। जानो गोसो जाया, जानो लायो, जानो हाया। ओंखामानो हाबा खहाबा। दा गथ'फ्राबो नै गोदाव सोराव जागासिनो, सोरजों थानांगौ, सोरजों मानांगौ। ओंखायनो अननानै थाब फैफिनबा आङो गोसोखौ बिराद खुसि मोनगौ। आं गोमानाया बिस्थिबारखालि सेप्तेम्बरनि 26 थारिखआव फुंनि समावनो 8थायावनो ओंखारलांदों। बियो दखाननि माल, आं फैसा हरफानायजों माखासे मालबो हरफादों सान्थिफुरनिफ्राय। माल बायना हरफानानैसो बिनिफ्राय बियो हरैहाय दालिगावआव थांदों। फैसायालाय होदिनो बख'हैदों आरो बियो। दा जेबो खौरां गैया, अबाव थांदों, अबाव मादों, दा खबर गैया आरो। अननानै ओंखायनो आंनि हिनजावखौ अबावबाफोर नोंथांमोना सोरबाफोर नुयोब्ला थाबैनो आंनिसिम खबर हरोब्ला आं नोंथांमोनखौ जोबोद साबायखर होगोन। सोरबाफोर नुयोब्ला थाबैनो खौरां हरनो थाखाय खावलायदों। केमेरा पार्सन डेभिडजों लोगोसे निजोम दैमारि।